दासिमहालागै नैबे टाइटेलाव नुबाय थानाय गोदान भिडिअखौ फुल नायाखै अब्ला नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। हेल' लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि गोदान आपडेट लानानै फैलायबाय। दासिमहालागै बे गोदान भिडिअखौ नायाखै अब्ला नैबे आंनि भिडिअनि जोबनायाव नायनानै लानो हागोन। आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ लास्टाव बुंनानै होगोन। चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअफोरखौ मोजां मोनोब्ला भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै हो। बिदिब्ला फैदो लोगोफोर दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गोदान आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों थार'नाय। बेयो मोनसे बड' लाभ स्ट'रि शर्ट फिल्म। दासिमहालागै नायाखै अब्ला नायनानै लानो हागोन। बे भिडिअनि आर्टिस्टफोरानो जादों आबुल, रैसु, नयन, टपि आरो गोबां दं। आरो नैबे भिडिअनि प्रडिउसारानो गबिन्दा मुसाहारि। बे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। स्ट'रि, स्क्रिप्ट, डिरेक्शनानो जादों नयन मुसाहारि। बिथांमोना नैबे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामबाय। लोगोफोर, दासिमहालागै बे गोदान भिडिअखौ फुल नायाखै अब्ला बिथांमोननि GM अफिसियेल इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान भिडिअखौ नायहैनो हागोन। आरो आं बिथांमोननि बे भिडिअनि लिंकखौ डेस्क्रिप्शनावबो होनानै दोनदों। नोंथांमोना डेस्क्रिप्शनाव थांनानै बिथांमोननि भिडिअखौ नायहैनो हागोन। आरो बिथांमोननि चेनेलखौ दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। लोगोफोर, नोंथांमोना भिडिअफोरखौ जोबजासिम नायलाङा, बेनिखायनो नोंथांमोना गोदान गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों नोंथांमोना मिन्थिया। लोगोफोर, नैबे भिडिअनि आपडेटआ बेखिनियानोसै। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। आं बेफोरबायदिनो गोदान गोदान भिडिअफोरनि आपडेट लानानै फैबाय थायो। नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगांसिन आंनि भिडिअनि आपडेटखौ मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौल' क्लिक खालामनानै लादो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। आं बेफोरबायदिनो गोदान गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैबाय थानो नाजायो।